खुलुमबाय एसबी बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय आं सिबिरानि ब्रह्म सानसेनि खौरां नायनो मोजां मोनग्रा गासै रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव गिबियावनो बरायग्रोनानै लाबाय दिनैनि खौरांफोरखौ नोंथांमोननो आङो मिथिहोनो आखायाव लादों नोंथांमोना अननानै खौरांखौ जोबजासे खोनासंगोन होननानै मिजिंथिबाय क'क्राझाराव फिन मोसौ सिखाव हमनो हादों आरो मोसौ सिखावखौ गाज्रियैनो बुग्लिदों आथिं आखाइ खाख्रबनानै गाज्रियैनो बुग्लिदों रागा जोंनाय रायजो राजाफ्रा क'क्राझार जिल्लानि नायक गावनि साखाथियाव थानाय केटेंगाझाराव जानो मोन्दों बे जाथाया हमजानाय सिखावनि मुङा काजिमुद्दिन शेख धुब्रीनि थागिबि फोरमायथिनाय बायदिब्ला सिखावफोरा गासै साथाममोन हरनि समाव एल्ट' गारिजों फैनानै जयनन्दन अरावनि न'आव मोसौ खावनो फैदोंमोन साथामनि मादाव सासेया गारिनि सिङावनो थादोंमोन सासेया लामायाव बा गेटआव गार्ड होदोंमोन आरो गुबुन सासेया मोसौखौ बोगासिनो दंमोन बे समावनो गामिनि माखासे सेंग्राफ्राबो हरनि समाव ओंखारबोदोंमोन बेयावनो सिखावफोरखौ नुसनदों जायनि जाहोनाव गामिनि गासैबो ओंखारनानै सिखावफोरखौ होसोनायाव सासे सिखावखौ हमनो हादों जायनि मुङा काजिमुद्दिन शेख आरो गुबुन सासेया खोमसिनि खाबु लानानै खारबोदों आरो सासेया गारिजोंनो खारलांनो हादों रागा जोंनाय रायजो राजाफ्रा काजिम शेखखौ हमनो हानायनि उनाव आथिं आखाइ खाख्रबनानै गाज्रियैनो बुग्लिदों उनाव पुलिसा फैनानै रायजो राजानि आखाइनिफ्राय रैखा खालामनानै लानानै थांदों काजिम उद्दिनखौ फोरमायथिनाय बायदिब्ला बे गामियाव 20निबो बांसिन मोसौखौ सिखावफ्रा खावनानै लांबाय जायनि जाहोनाव गामिनि रायजो राजाफ्रा रागा जोंखानानै दंमोन BPF दोलोआ खमैबो आरो 15 बोसोर सोरखार सालायगोन बिटिसिआव बे खोथाखौ बुंथियो EM रबिराम नार्जारि बिथाङा फोरमायथिनो गोनांदि बिधानसभा बिसायख'थिखौ लानानै मोनफ्रोमबो दोलोआनो बे समाव गोख्रों जादों आरो मोनफ्रोमबो दोलोनि गेजेरावनो साखाफारा जानायखौ नुनो मोननाय जादों थिग बेबायदिनो EM रबिराम नार्जारि बिथांनि बानजायनायावबो 8 नं दतमा बियाबनि नेपालपारा प्राइमारियाव गेदेर जयनिं हाबाफारि लादों जेराव UPPLनि गोबां मावथि दैदेनगिरिफोरजों लोगोसे BJPनि मावथि आरो दैदेनगिरिफ्राबो हाबदों UPPLनि सानै चेयारमेनजों लोगोसे VCDCनि मेम्बार आरो प्राइमारिनि मेम्बार प्रेसिडेन्ट सेक्रेटारि वार्कार लिडारफोर गोबाङानो UPPL दोलोखौ एंगारनानै BPF दोलोआव जयेन जादों बेखौ लानानै EM रबिराम नार्जारि बिथाङा फोरमायथियोदि BPF राजखान्थि दोलोआ बिटिसिआव खमैबो 15 बोसोर सोरखारखौ सालायगोन आरो फैबाय थानाय बिधानसभा बिसायख'थियाव BPFआ मोन 15आव गेलेयोबा मोन 15आव देरहागोन आरो मोन 13आव गेलेयोबा मोन 13आवबो देरहागोन BPFआ 3-4 मन्थ्रि दैथायहरगोन आसाम एसेम्ब्लियाव आरो गोख्रों रल लागोन होननानै फोरमायथियो EM रबिराम नार्जारि बिथाङा बिटिसिआव BPF राजखान्थि दोलोनि अनगायै गुबुन राजखान्थि दोलोनि मुंबो थानाय नङा बेखौ रायजो राजाफ्रा बुजिनानैनो BPF राजखान्थि दोलोआव हाबफैदों होननानै फोरमायथियो ओजोंहाय UPPL राजखान्थि दोलोनिफ्राय BPFआव हाबफैनाय बिथांमोनाबो फोरमायथियोदि राजखान्थिया अरायनि थाखाय नङा बेनिखायनो जों रावखौबो अरायनि थाखाय सुथुर खालामनानै लानो नाङा बे लेखायैनो UPPLखौ एंगारनानै BPF दोलोआव हाबफैदों होननानै फोरमायथियो आरो सिगांनि सोरखारा प्रमद बर' आरो गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथांमोननि दैदेननाय सोरखारा रायजोफोरनो जेरैबायदि खामानि मावनानै होनो नांगौमोन बेबायदि खामानि मावनानै होनो हायाखै बिथांमोननि आइडिय'लजिया खम नाथाय थगायनाया बारा होननानै बुंथियो बिथांमोनहा ओजोंहाय UPPL राजखान्थि दोलोआबो जयनिं हाबाफारि लादों बाक्सा जिल्लानि सालबारियाव MP रोनगोरा नार्जारि MP जयन्त बसुमतारी बिथांमोननि नुजाथिनायाव जयनिं हाबाफारिया जादों बे जयनिं हाबाफारियाव बाहागो लानानै MP रोनगोरा नार्जारि बिथाङा फोरमायथियोदि क'क्राझार गसाइगाव चिरां बाक्सा बेफोरनिफ्राय एकाडेमिशियान जेरै बारग' फोरोंगिरिफोर बारग' प्रिन्सिपालफोरा रायजो राजाफोरखौ सेवा खालामनो थाखाय UPPL राजखान्थि दोलोआव हाबदों जाय मोजां इसारा होनानै फोरमायथियो जेरै कुमुद रन्जन बसुमतारी जाय गसाइगाव कलेजनि बारग' प्रिन्सिपालमोन क'क्राझार साइन्स कलेजनि बारग' प्रिन्सिपाल RN सिंह बिथां बेंटल कलेजनि बारग' प्रिन्सिपाल रन्जित बसुमतारी बिथांमोनजों लोगोसे गोबां बारग' प्रिन्सिपाल आरो फोरोंगिरिफोरा UPPL राजखान्थि दोलोआव रायजो राजाखौ सिबिनो थाखाय हाबफैदों जाय UPPL राजखान्थि दोलोनि थाखाय मोजां इसारा होनानै फोरमायथियो थांनाय 5 बोसोर UPPLनि सोरखाराव गुबुन गुबुन हारि माहारिनि गेजेराव गोजोना दंमोन नाथाय BPFनि सोरखार फैनाय लोगो लोगो 4 दानावनो हारिनि गेजेराव दाङाबाजि जादों होननानै फोरमायथिदों जायजों इन्टारनेट बन्द खालामलायनो गोनां जादों बेबायदि थासारिखौ जोङो लुबैया होननानै बुंथियो MP रोनगोरा नार्जारि बिथाङा बर' थुनलाइ आफादनि गोदान मोनसे जारिमिन बिसायख'थिनि गेजेरजों बिबानगिरि सायख'नाया मैया जोबनानै थांबाय बर' थुनलाइ आफादनि खुंगा 65थि बोसोरसालिया जथुम्माखौ सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों 9, 10 आरो 11 जानुवारि 2026आव चिरां जिल्ला बिजनी बर'लावगाव थेंफाख्रि फोथाराव खुंनाय जादोंमोन बै जथुम्मानि थान्दै मेलनि गेजेरजों गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान आफादखौ दाफुंनाय
हाबाफारि लानाय जादोंमोन नाथाय माखासे जाहोनाव गोदान आफाद दाफुंनायखौ आबुङै खालामनो हायाखैमोन। सावरायखानाय बायदियैनो मैयानि सानाव उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव 65थि बोसोरारि जथुम्मानि जि गोदान आफाद दाफामनायमोन बेखौ मावफुंनाय जादों। बिसायख'थि खुंनायनि गेजेरजों बिबानगिरिफोरखौ सायख'नाय जादों। बे लेखायै मुस्रि गपिनाथ बरगयारिखौ बर' थुनलाइ आफादनि गोदान आफादगिरि महरै सायख'नाय जाबाय। बिथाङा क'क्राझार जिल्लानि थागिबि। लेङाइ आफादगिरि महरै मुस्रि कमलाकान्त मोसाहारि, बिथाङा गुवाहाटीनि। डक्टर प्रेमानन्द मोसाहारि कार्बि आंलंनि आरो थरायना नीलिमा बसुमतारी क'क्राझारनि बिथांमोनखौ सायख'नाय जाबाय। गाहाय नेहाथारि महरै नीलकान्त गयारी, नेहाथारि महरै डक्टर प्रणब ज्योति नार्जारी, मुस्रि सहेन्द्रनाथ बसुमतारी, मुस्रि राजेन्द्र बसुमतारी, मुस्रि दिलीप बसुमतारी, मुस्रि मा सोरजिला वारी बिथांमोनखौ सायख'नाय जाबाय आरो रांगिरि महरै मुस्रि लहित चन्द्र ब्रह्मखौ सायख'नाय जाबाय। जेब्लासिम अट'नमास स्टेट बा आलादा रायजो मोना अब्लासिम हाथियारखौ नागारा। हाथियार लाग्रा आफादा फिन ज' जाफिननानै बे मेसेजखौ होनानै हाग्रायाव हाबफिनदों। फोरमायथिनो गोनांदि डिमासा नेशनेल लिबारेशन टाइगार DNLT जायखौ थांनाय 2022आवनो दानाय जादोंमोन, दा बिथांमोनहा ज' जाफिनबाय आरो गोथौ हाग्रा गुदुआव हाबफिनबाय। बिथांमोना फोरमायथिदों दि इन्डियान कन्स्टिट्यूशन एमेन्डमेन्ट एक्ट 1969 नि सिङाव आर्टिकल 244A नि बायदियै मोनसे रायजोनि सिङाव अट'नमास स्टेट बा आलादा रायजो बानायनो हायो, नाथाय भारत सरकारा बेखौ इमप्लिमेन्ट खालामाखै। बेनिखायनो अट'नमास स्टेट बा आलादा रायजोनि थाखाय जयैनो जुजिगोन होननानै बुंथिबाय बिथांमोनहा। बेनि थाखाय दिमा हासाव आरो सानजा सोनाब कार्बि आंलंनि रायजो राजाफोरखौबो ज' मदद होलायनो थाखाय खावलायो। जोंनि रैखाथि, थामोनथा आरो सिनायथिनि थाखाय जों खौसेयैनो जुजिगोन होननानैबो बुंथियो आरो जेब्लासिम आलादा रायजो मोना अब्लासिम हाथियार दैनायखौ नागारा होननानैबो बुंथियो आरो बेनि थाखाय DNLT नि लिडार केडार ज' जाफिननानै बिथांमोनहा आखायाव हाथियार दैनानै गोथौ हाग्रा गुदुआव हाबफिननायखौ फोरमायथियो। बे खौरांखौ जाहाथे गोजौ लेभेलसिम लाङो बेनि थाखायबो मिडियाफोरखौ खावलायो बिथांमोना। पुलिसा जाहाथे न' थांनानै हाराहास्ति खालामहैया बा हाराहास्ति खालामहैनायखौ नागारो आरो बिसि फिसाखौ पुलिस थानायाव लेंहरनानै गोलाव समसिम हाराहास्ति खालामनायखौ नागारो, बेनि थाखाय दिमा हासाव आरो कार्बि आंलंनि SP निसिम बुंथियो। जों फिसा पुलिसखौ टारगेट खालामा, SP खौसो जों डिसिप्लिन बा आब्रुथिखौ फोरोंगोन होननानै बुंथियो बिथांमोनहा। राजखान्थियाव हाबगोन नामा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। एबसुनि गाहाय दिपेन बर' बिथाङा एबसुनिफ्राय बिबान एंगारनो थाखाय लाइजाम गथायदों। एबसुनिफ्राय आजिरा लानो थाखाय CWC नो लाइजाम गथायदों बिथाङा। बेनि सायाव CWC आ नायबिजिरगासिनो दङ। जुदि बिथांमोनहा गनायथि होयोब्लानो एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ आजिरा लासिगोन। बे खोथाखौ फोरमायथिदों दिपेन बर' बिथाङा। दिपेन बर'आ फोरमायथिदों दि थांनाय 25-26 बोसोरनिफ्रायनो दुलाराय बर' फरायसा आफादाव थानानै हारिनि आरो समाजनि खामानिखौ मावबोदों। दा गोदान दैदेनगिरिनो खाबु होनायनि सम जाबाय। बेनिखायनो बिबान एंगारनो थाखाय CWC नो लाइजामखौ होदों होननानै फोरमायथियो दिपेन बर'आ। सिगांनि समफोरावबो हारिनि खामानि मावबोदोंमोन आरो एबसुनिफ्राय आजिरा लानायनि उनावबो जेरावखि थाया मानो हारिनि खामानि मावगोन होननानै बुंथियो दिपेन बर'आ। सावरायनो गोनांदि बिधान सभा बिसायख'थिया खाथियावसै, बेनिखायनो दिपेन बर'आ बिसायख'थि गेलेनो हागौ होननानै सावरायदों गोबाङानो। नाथाय बिथाङा बिसायख'थियाव बाहागो लानाया दासिमबो रोखा नङा होननानै फोरमायथिदों। क'क्राझाराव फिन दुंहाव थासारि, हाखौ लानानै मैखोमै बुलायलायनाय, जेराव साब्रैया गाज्रियैनो जोखोम जानो गोनां जादों। जाथायखौ लानानै पुलिसनो FIR होनायाव पुलिसाबो जाथायथिलियाव नुजाथिफैदों आरो एरेस्ट खालामनानै लानानै थांदों। क'क्राझार सदर पुलिस थानानि सिङाव थानाय सालबारियाव जानो मोन्दों बे जाथाया। हाखौ लानानैनो गोबां दावराव दावसि जानो मोन्दों। फोरमायथिनाय बायदिब्ला हायाव दै लांनो होयैखौ लानानैनो बे दावराव दावसिया जानो मोन्दों। गाज्रि जोखोम जानायफोरनि मुङा जाहैबाय मटुर रहमान, हारमुच आली शेख, जाहानुर इस्लाम आरो आब्दुर रहमान। साब्रैबो गाज्रियैनो जोखोम जानो गोनां जादों। उनाव बिथांमोनहा FIR होनायाव दायनिगिरिफोरखौ हमदों। बुग्राफोरनि मुङा जाहैबाय कमल शेख, साहेर आली, बाहेर आली आरो माखासे। बिसोरनि न'खरनिफोरानो फैनानै गाज्रियैनो बुग्लिफैदों होननानै फोरमायथिदों। दा माखासेया खारखोमानानै दङ होननानैबो फोरमायथिदों। जाथायाव भुगिनांनाय बा बुग्लिजानाय सुबुंफ्रा फोरमायथिनाय बायदिब्ला गावसोर आसामनि गुबै थागिबि मुस्लिम, नाथाय गुबुननिफ्राय थाफैनाय मियाफोरा गोबां हाराहास्ति खालामबोदों, बुलाय सोलाय खालामबोदों, मोसौ बोरमा दाउ बायदि खावनानै हाराहास्ति खालामबोदों। बेनिखायनो मियानि हेंथा जाहाथे राहा लायो आसाम सरकारा आरो मियाफोरखौ जाहाथे इभिक्सन खालामो, बेनि थाखायबो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मानिसिम खावलायो बिथांमोनहा।
खौरांखौ जोबजासे नायनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। गाबोननि समाव आरोबाव जों बेबायदिनो गोदान खौरांजों लोगोसे लोगो मोनफिनगोनखौ मिजिंथिबाय। गोजोन्थों।